बै खुबानि गुबुन भिडिअ बरायना थाफिनलायबाय बेनिफ्राय आं थांनो नागिरदों जोंनि खाथिनि सकाव बोरमानि भिडिअ लायनो थांनो नागिरदों आङो नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय आं बोरमा भिडिअखौ लाबोनानै मा खालामो ओमफ्राय दावदों आंखौ र' सोलाबनाय बिमायाबो थांद' बिमायाबो थांफागोन ना थांफाय नै जोंसो थांफायनो मोनबायनो मोन' जों दा थांबाय सोरनाव दं थांगासिनो आरोना ओमफ्राय जों दा मोनफैबाय आरोना बाजारावहाय ना बाजार जाबाय बोरमा बिबु बायखांनानै एबार नै लांनोसै जोंनियाव सुप हबना सुबासे सुप नाय टाइमबाय मादिया फैयाखै सेकेन्ड लेक्सिन दिना मायो मायदिना खुगा गुरै खालामदियासो जों न'आवसो लोंहैगोन नै लाना थांनानै पेक खालामनो पिस जाग्रायानो सोरबा बामजायो नै बिजायो आरो बेखौ बोखार कागजखौ बोखार बिदि ससे दहनना जा आदसा सोंन' अमा दोनग्राया नै इखिजाय ओमफ्राय साइडखिजाय मैगं बाजारमोन आरोना ओमफ्राय थांला इखिजाय हाखोदो संमाथो न'खौ आंदो फैबाय बायखांनानै Ini aja aku nanya ke kamu. Asyik bisa deh. No. Finally dah yang nongol biar nanya saya nak hai dah. Sih kena ingkep. Ang ni sini lap nani ni sini nani ma bedai nani ser masa ni kita tahu sahaja aja. Sob kubu mana yang ngerim. Kita tahu sahaja aja tias nai jalan. Ni ji song nai kita tahu sahaja tapi belag di song nai hibes jalan. Ni ji kita song nai sih kena ngena. Dah ingkep yang ni sih. Barang mana sublap nak kena kurang lok nala barang gudung leng nani ni cer nai barang. Maaf bana idi benar nah hayak ini pada nolap nanai. Idi happy berna. Nah. Masih tidak warna lagi. Kali ini fry nih hakangbay bisa gusung haber nampai daike fry eवनानै doncang fry barang sarai janनानै थावखौबो होबाय ओमफ्राय थावा दुंबानो आलु होनानै सिगां माने पियास आरोना पियास लाबनाय गैला बावगारदां लाबफानो दहाय सकनि फ्राय ओमफ्राय दा आलु होनोसै आरोना सेरावनो नै अर फैनाय बायदिनो संबाय आरोना
सिम्पोलै एवगोन आं सिम्पोल खालि सिम्पोल आंना मस्ला मस्लि होआलासिनो एवो आरो आङो ओमफ्राय इदि दै ओंखारो आरोना ओमफ्राय आं दै होआखै दै होयियावनो ओमफ्राय इदि दै ओंखारदो ओमफ्राय इ दैया रानबाथाय माने आं दा दै एसे होनांगोन आरोना बेनि उनावहाय रं होसिगोन संख्रि होसिगोन आरो ना आलुखौथ' होखाबायानो दहायनो फाइनालि आं नै रंखौबो संख्रिखौबो होबाय आरोना ओमफ्राय खाथियाव फन रायलायबाय दं खोनानो बानाय दादिया फन रायलायगासिनो दं दादिया रङा नांगोन नाङाखैबा होबावनांगौ खोमा दा नाङाखै बायदिबाथाय दा दसे थानानै रंखौ होबावगोन आरो आं दा नायनानै आंनि बेदरा मोनसिगोन नै ओमफ्राय आङो मस्ला आरि होआ होनना सानदोंमोन ओमफ्राय होबाय आरोना आङो मोनामजानो गिना खार जानो गिनानै बोरमाखौ ओमफ्राय गेजेराव थावआव गारना होग्रोदों आङो बेदर जानोसै बिनि होनाया बेदर